Hai लोगोफोर खुलुमबाय बेखौबो माबोरै दं आंनि मर्सा अफिसियेल गोदान चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आङो दिनै अलदर आरो दाउजों संनो नागिरदों बिदि संनो नागिरदों दखानाव थांनि हाय होनदो हाय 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 आं दखानाव थांनो Mesta ko nang Malala ni Fakres kral al kala din. Wala dah. Dah kan ini dalam mulut. Mai bangun dari ini kan kopiat ya, cuy gitu ini. Mai bangun jam 5 dia. Bang ko kotak dang. Bang ko sab no? Bang ko sabar, hang dulu dulu sabar mulai. Bang ko mulai. Yang akan takutan bay. Ready ni orang sesonggerang orang songgera bara tasty जायो नालाय गेसाव संथला ओमफ्राय नै जोंगासिनो अराबो थाव होनोसै थावखौ होबाय नै संख्रि लाबाय बानलु देबाय बेयाव पियास दङ ओमफ्राय जोंहा जेबो मस्ला मस्लि होआ बे सामब्राम होयोमोन दा बे अलदरखौ मानगोन होननानै सामब्रामखौ होआखै ओमफ्राय नै सामब्राम गोजासो होदों फानलुआबो फानलु फिरिंगिसो फिरिंगि ओमफ्राय दा थावा दुंबाय आङो नङाबाथाय माबा आखाइयाव बेरजोबो नै जेबो थांफारलाय malu Hali horbat बेदरखौ आङो खामसां खालामनानै लागोन बेनि उनावसो अलदरखौ होगोन खामसां जाबाय बेदरा दायो आङो अलदरखौ होनोसै Kalau lagi ni sih, kena beri bantu. Oh, kuliah juga. Ini dua ini saya. Lai, kalar hanu aku iman ba. May bunga ko nga sabay, jadi si jeb kambang, kailan raya abi kung zagan nalay, daho daw. Daho?